Raidan! Ekstrisku लाना थांगासिनो आरो ना इनो लोगोसे गाफ्रिजोंथ' थांबायानो एसे गोसोनायनि नाम लिरना थांबाथाय इयाव मोनो खोमा नै आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय थानो अरायबो जाना आंनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि आंनि लोगोरिनि जिउनि लामायाव थाबाय थानो आंजों जाना आंनि हारसिं आगाननि Okay guys, so good morning and Bonisimba happy maga. Okay guys, to noniफ्राय ओंखारबाय आरो ना ओमफ्राय मटर ब्लग फैबाय आं डाइरेक्ट दिनै हुइलि सुइलि थलाय लात टेंकियाव थाव बुरजाथार दोङो दा जोङो टंला साइडआव थांनो नागिरदों आरो ना लोगो सासे नेना बुहुत बेले बेजे खालामना जोंखौ बुहुत लेट खालामबाय जोंखौ 10ता 11ता जाबायानो टाइमा ओमफ्राय दा नै डाइरेक्ट माने नाग्रिजुलि साहा बागान मोनफैखानासो बाननाय जाबाय आरो ना भिडिअखौ जिखुनु गाइस जों साथाम थांगोन आरो ना दा थांनायाव ओमफ्राय फैनायाव साब्रै जाबोगोन ओजानिफ्राय लोगो सासे लाना फैफानाय जागोन टंलानिफ्राय ओमफ्राय उनाव दङ इसोरो ओमफ्राय आं मोनफैग्रोबाय उनाव लोगो सानैया फैबाय दोङो ओमफ्राय आं हारसिं आरो ना दा ओमफ्राय बाखि दिनै लामाफोरा बहुत गारि जाम जादों खिन्थु मा जादोंथाय नायनो हागोन गाइस नै सिगाङाव बहुत गारि जाम जादों लारि लारिनो इसे थांनायाव एसे स्पिड थांनांसिगोन जोङो कारन दा फैनायाव मोनाना फैबा बोरैबा जागोन थांबाय थानि गाइस दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नायलांबाय थाबानो जाबाय जायखिजाया जों दा नाग्रिजुलि बारसिगोन आरो ना माखौसि साहा बागान मोनबाय आरो ना ओमफ्राय इयाव दसे जों ओरैनो रेस्ट लाथ'दो नैखि दोङो बसानै ओमफ्राय खि नेक्स्टनिखि आंनि बाइक खि सासे बस ओइनो जिखुनु बाइक सलायबाय थानोबो बरिं नाङोना ओंखायनो दसे रेस्ट लानानै थांबाय थादो जोङो नायलांबाय था गाइस भिडिअखौ माबायसा जायो एक्जर ओइखि भेगा ओमफ्राय नै आरो माबा हमना मोनला आङो अट' ग्रिन होनो नैयो इखि हेलमेट गंब्रै दोङो जों माने एक्सट्रा गंसे मानसिफोरा खाथाम ओमफ्राय हेलमेटखौ गंसे एक्सट्रा लाफाबावखादो जोङो कारन दायो जोंनो खासे लोगो फैखागोन नालाय ओंखायनो गंसे एक्सट्रा लाफाखादो जों हेलमेटखौ राइडार नैजे सिदा थांगोन आरोना जों दा नै लिरनाय दोङो बायहाटा सारियालि माबा लिरनाय दोङो मोनहैयो खोमा जिखुनु इखि थांसै आरोना जोङो बुहुत थाब मोनफैनाय रखम जाहैबाय बुहुत स्पिडाव फैदोंना जोङो लेट जाबाय होननानै बुहुत स्पिडाव फैदों जोङो बापरे बाप 100+ नि सायाव थांदो डेन्जार स्पिडाव फैदों जोङो सक मोनफैबाय आरो ना टंला मा सक होनथायखौ मोजां एक्जेक्टलि मिथिया आङो जिखुनु टंला सक मोनफैबाय आरो ना ओमफ्राय खामानि नायनोमोन आरो ना जोंना लोगो खासेनि गोसोनाय लोगो हमफैदो माने मागोनि आलासि जानो थाखाय लांफैदो फार्स्ट टाइम नुफैबाय आं थार गुफुरखौ अ माय गड फार्स्ट टाइम नुबाय आं रियेलाव थार गुफुर जैदानथ' सब गोसोम गोजा नुदोंमोन दिनै फार्स्ट टाइम गुफुर नुबाय आं थारखौ गाइस टंलानिफ्राय फैबाय आरो ना सिगाङाव नायनो हागोन जोंना एक्ट्रिसखौ लाना थांगासिनो आरो ना इनो थ' गाइस इनि थाखायनो फैनाय जादोंमोन आरो ना माने लोगोनि गोसोनायखौ नै टंलानिफ्राय गावसानि न'आव माने मागोनि आलासि जानो थाखाय लांनो नागिरदों आरो ना थ' इखौनो लांनो होनना फैनाय जादोंमोन थ' इनोमोन आरो ना खामानिया टंलायाव फैनायनि जाहोना उखा फैब्रबनाय जादों मैयासो खबर होबाय नायबो आंखौ ओंखायनो उखा फैनाय जाबाय आरो ना सब खामानियानो उखा जाब्रबो जोंना एकदम लोगोदो ओमफ्राय गार्लफ्रेन्डजों माने सिगाङाव थांग्रोबाय आरो ना जों थांग्रोबाय सिगाङाव ओमफ्राय नै लाइखि लामायाव कमला फाननाय होननानै दसे थाथ'बाय जोङो कमला जानिजों कमला भुटाननि ना मानि कमलाया थफ्लासे लाबाय आरो ना नै बरियासे दानो जाथ'वा दायो साहा बागानाव थांना बरियासे जागोन साहा बागानाव लाखिना जानोसै ना जायो नो ला आसोल लोगोजों गोसोनायदोसो थांबायानो लोगोजों गार्लफ्रेन्डजोंथ' थांबायानो सेसां थग्रोबाय थानो जों इसोरखौ ओमफ्राय नैखि लोगो सासे बेनिफ्राय आङो ओमफ्राय नैयाव मोनसे जायगा दङ आरो ना बरियासे नायनो हागोन कि इखौ मा दंफां होनायखौथ' मिथिला आङो खिन्थु जायगाया मार साफार ना मा सिलभार दंफां होननायखौ आदसा नै जोंना बसा मिथिगो थ' गाइस नै नायनो हागोन सिलभार दंफां इजा लारि जेसां लामा दं गोलाव दङ आरो नाखि बरिया नाङो आरो ना एकदम मोजां नांखायो इयाव भिडिअ सुदिअ बानायनोबा फट' सट' खालामबा बरिया जागोन आरो ना ओमफ्राय साइडआव माबाबो दंबावो मा होनना बेखौ साहा बागानबो दं साइडआव ओइजाबो साहा बागान दङ ओइजा ओमफ्राय इखि नायनो हागोन लामाया एकदम बरिया औ गाइस नै नायनो हागोन इयाव गोसोनायनि नाम लिरना थांबाथाय इयाव मोनो खोमा नै लिरना गालांदो S+ J माबासे लिरना गालांदो जोंफोरना गैया इफोरखौ नायना लाबो गैया
आयै बरिया खिन्थु लामाया नैबेयो माने टंला थांनायनि टार्निंनि एसे सिगाङाव आरोना हाबबानो मोनो जायगाखौथ' बारा मोजां मिथिला थेवबाबो नैयाव मोननैसो रिल्स जानोसै आरोना बरियानो इखि नायनो हागोन नैबे बिबार बारदो बरियासो खिलारि लारि दिन गोजा आरोना बिबार बारजोबनाय बरिया नाङो नै मा बिफां होनो मिथिया आं खिन्थु बरिया नाङो आरोना नै गोजा इनिफ्राय मा होनो इखो ब्लु नङा मा होनो पिंक आरो गोजा बिबारनि बरिया नाङो आरोना थ' मोननैसो भिडिअ लानि इयाव रिल्स लाना थांनि आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय थानो अरायबो जानांनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि आंनि लोगोरिनि जिउनि लामायाव थाबाय थानो आंजों जानांनि हारसिं आगाननि दावबायारि लोगोरि Oke guys, tuh जाहानिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओंखारनानै दा थांगासिनो न'जा लोगोजों ओमफ्राय जिएफजों माने इसोरो एसे सिगाङाव नेबायदोंनो जोंखौ सिगाङाव सेकेन्ड सलिदोंनो ओमफ्राय इसोरनाव गारिनि कागज गैया आरोना ओमफ्राय जोंखौ नेदोंनो फटाफट थांनि नायलांबाय थाखाय भिडिअखौ गप्र' बारा चार्जबो गैला आंना 26%ल'सै चार्जआनो दानिया जोंहा भिडिअ रिल्स बानायनो जोबजोब्बाय चार्जआ थ' बारा भिडिअ क्लिप लानानै नंला आरोना गाइस टाइमाबो बेसेबां जाखो 1:02 जाबाय दां टाइमा जानाय नागानै जाबो साहा बागान दङ इनो बरियानो बाखि सानाबा आपरे बाप डाइरेक्ट मोखांसो नांदो न'बो मोनखासिगोन बारा गोजान गैला दिनै भिडिअ फोजोबनोसै आरोना इयावनो चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस एन्ड साबस्क्राइब खालामखानायबा लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' एसेनोसै दिनैनि भिडिअआ